माइब्रा एवनाय जानोसै। जानोसै लोगोफोर फुंनि दुन्दिया मैगङाव दै सारहैनांगौ आंहा साहा लोंखांनानै सारहैनोसै। जासिगोन नामा? फुङाव बिदि गोजां बोथोराव गुदुं माइब्रा मोनजाबा मोजां मोनखायो। इन्टारेस्ट नाङो। लोगोफोर आङो मैगं बारियाव हाथफ्ला होबा मोजां जायोनो आरो बिराद खामानि दङ दायो। थोरसि सुवाखै, न' सिबाखै, दायो साहा लोंखांदों। मैगं बारियाव हाथफ्ला हैगोनसै, ओमफ्राय दै सारना होनोसै, ओमफ्राय बासन बर्तन सुनोसै, न' सिबनोसै। लाफायाबो रज'जोब्बाय आरो लाफाथ' नङा, लाफाजों लाइआबो रज'बाय। गोबोरखि मोननांगौमोन, गोबोरखि हासार लामायाव नागिरहैनांगोन दाहाय र'। न'आवथ' मोसौ गैया नालाय लामायावसो नागिरहैनांगोन। नै रज'जोब्बाय। आङो बेयाव होआ, माबाखौ हाथफ्लाखौ बेयाव होआ आङो। दुन्दिया आं फोनायावसो हैगोन। माने इयाव हासार दंखायो हाया। नै रज'जोब्बाय, लाइआबो रज'बाय। बेलाय बेसे जानो जासिगोन एबारो। जादो खादो आरो जादो, खादो आरो जादो। बे लाइ गुफुरखौ गोथाव मोनथारो आं गोदैनो। बेदरफ्राव माफ्रावबो होसननानै आराम जानो गोथावथारना। माने बारा माबा आंगाया आरो मैद्रु आरि होबारा बेदरफ्राव, अमा बेदरफोर ओमफ्राय बयलारफ्रावबो नोङो मैगं होनानै जाबा आंगायनाय मोना आरो। मैथ्रु बिफाङा नै आं जावैदोंमोन, फांथामल' रज'बाय। बेबो दाउ एरसारनानै खुनुरुखुम। आं माबा होआसैबा, माबा जेवरा दुमना होनांगौमोन, गन थुना होनांगौमोन आरो। जेवराथ' नङा, गन थुना होनांगौमोन। नै लोगोफोरानो दुन्दियाया रज'जोब्बाय। दखरल' जादों। नै बे दखरसेयाव एसे जालायबाय, ओमफ्राय नै बे दखरसेयाव, बे दखरसे, बेयाव एसे, ओमफ्राय नै बे साइडआव बारा गैया। नैबे दखरसेयाव जालायबाय, नै ओमफ्राय बेयाव बिदि जालायबाय। ओमफ्राय बैथिं थिथि थाथा बांद्राय रज'आखै। Kisahnya banggal pusing paham jalan dong men. Saya paham jalan ini mah. Saya paham saya. Dada jeng. Hasa jeng. Dada nilai. Dada. Mama
क्रिस्टियान माम नोङो माम जाया मानो जाया उखैयाखै ओंखाम संनाखै क्रिस्टियाननि ओंखाम संनांगौ 8था जालायबाय बासन बर्थन सुनायावनो टाइमा थांबाय दे मा दे आं माम संसै क्रिस्टियाननि खिचुरिया खेबसेनो एवखानानै संबाय आरो फुलकबि एसे होदों दालि एसे ओमफ्राय सबाइ एसे ओमफ्राय माइरं बेखौनो सामब्राम दरसे होनानै बानलु फिसा होनानै संबाय खनब्रैसो खनबासो गाबहोबानो जाबाय आरो गोसिया गान्दुला मोननानै खुसिथारै नै आं हमना होदों बाबुआ बो गलांगोन खेवनाङा आनसिगोन नामा आनगोन ना बियो मोजां एसे माबा दोनाबा गलांगोन खोबदो माबार खोबदो गलांगोन थादो आराम मोनथारबाय बबाव थांनाय बाबु मोनबायलै आयौ जोंहालाय बाबु मोनबायलै साबखांनानैसो मोनदों आङो नङाबा मोनलामोन बिरबाय थायो थाथेरा जि मोजां मोनबाय आरो सासेया नाना लाबोबाय मायनि जानो